खुलुमनाय बावहरबाय। आंजों लोगोसे दङ जोंनि कामरुप मेट्र'नि मुंदांखा महरगिरि। आं ओंखायनो मुंदांखा बुंदों बिथांखौ। बिथाङा खामनिफ्राय, सिफुंनिफ्राय, जथानिफ्राय, सेरजानिफ्राय गासैखौबो 100% दामनो रोङाबाबो गासैखौबो बिथाङा दामनो रोंगौ। बिथाङा कामरुपानो गोलैयो गरेस्वर बाक्सा जिल्लानि गरेस्वर बालाबारि। ओमफ्राय सारा बेहाय थाफैनाया बेसेसो गोबाव जाखो? बेखौ खुलुमबाय थायाबाबो जासिगोन। बहुत आंनियाव थाफैनाया 35-36 बोसोर जाबाय। 36-35 ओरै जाबाय आरो। बेहाय गिबि फैनायनि जाहोना गुवाहाटियाव एबा बे कामरुपाव? बे मोनसे मोजां सोंलु। सोंनायानो जाहैबाय गुवाहाटियाव फैनायनि जाहोना जोंहा बे समाव बर' मिडियाम गायसनजेननाय 81 निफ्राय जागायजेननानै बेयाव फोरोंगिरि मावफैनाय माखासे बे जायगानि मेलेमजिबि मानसि बिथांमोना बे जायगानि हारिमुवा गोमालांनायखौ नुनानै बेवहाय फिन हारिमुखौ बुरखांफिननो थाखाय बिनि गाननाय जोमनाय, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनायखौ लुबैफिननानै बिथांमोना बेखौ नाजानानै बे जायगानि फोरोंगिरि जोंहा कालिराम रामसियारि बिथांजों लाफानानै गनेशपारानि माखासे दैदेनगिरिफोरा आंखौ मोसानाय दिन्थिनो, खाम सिफुं दामनो थाखाय लाना फैदोंमोन गिबियाव। बेनिफ्राय आं बेवहाय जागायजेननानै दिनैसिमबो दङ आरो। दा नोंथाङा निजा बेहाय हा हु जाजोब्बाय न' बां? आं बेवहाय इसोरनि अननायाव, रायजोफोरनि अननायाव एसे हा दखरसे लानानै न'आव खानानै दङ। थाजिम हिसाबै, दिदोम हिसाबै। साख्रिया आदानिया खै बोसोर दंबावो? आंनियाथ' साख्रिया गैला। 2020 मायथाइयावनो जोब्बाय आंनिया जानुवारियाव। दा आङो रिटायार पारसन जाबाय। आदाखौ जों नुयो, आं आदायानो होनसै, सारबो आदाबो ओरै थांबाय थायो, उल्था फाल्था जाबाय थायो। जोङो नुबाय थायो, जों जि समाव फैदोंमोन गुवाहाटियाव, अब्ला जोङो गिबि फैनायाव जों थेलासो नारोमोन। जोंबो थेला नारनानै बन लायोमोन हाजोआव। बे हाजोखौ मा होनो? बिदिनो लासै नोंसोरथ' नुयै माब्लाबा माबा खरासफोराव लिंलाङो। नोंसोर गोसोआव दंना गैया आं मिथिया, आंहा गोसोआव दं। महिनी नोङो बैखौबो लिंहरलै, बैबो माबा बाक्सा सिमलानिनो मेथाइ रोजाबोनो लेंहर। बिदिनो लासै नै दासिम बे माने खौसेयैनो माने एसेबाबो ज' जालायाबाबो माने खामानिफ्रा खौसे जाबाय थायो आरोखि। दा बिदि हिसाबै नोंथांखौ आं मान खालामनो गोसो जायो गोसोजों। मानोना नोंथांमोन नङाबा जों बेहाय इस्टाब्लिस जानो हानाय नङामोन। बै जे नोंथाङा बेखिनि खस्थ' खालामबाय हारिनि थाखाय, मा आघात मोनबोदों नोंथाङा बे समाव? आघातआथ' आसलथे जोंहा बे समाव थाखा फैसा गैयामोन नालाय। आंनि साख्रिया एबार बेयाव थाफैनायनि 8 बोसोरसोनि उनावसो आंनिया मास्टारा साख्रि मोनदों। आं गिबियाव बिथांमोना लायनाय हिसाबै गनेशपारायाव आं गिबि थाफैदों। गनेशपारायाव 10 बोसोरसो आं थानो गोनां जादों आरो। बेयाव थानाय समाव आं गुवाहाटीनि बिभिन्न जायगायाव गनेशपारायाव जोङो हानजा दिहुननानै दिसपुर, बेबायदिनो आहंगाव, कटाबारि, गरसुक, गुवाहाटीनि फ्राय जायगायाव जोङो बिदि मोसानायखौ दिन्थिदोंमोन। आरो बै हिसाबै मोनसे अनारबो मोन्दोंमोन आरो जोङो। बे हिसाबैनो जोङो गनेशपारा थानाय समावनो बे पानबजाराव टिबि हस्पिटालनि बे हस्पिटालाव, पानबजारनि हस्पिटालाव मोनसे टिबि सेन्टार खुलिदोंमोन गभर्नमेन्टआ। बेवहाय गिबि बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ बे गनेशपारा हानजाजों जों मोसानो मोनदों। बेहाय जोंहा खैफोदाथ' बेनो, बे समाव जोंहा न'खरावबो मोजां माबा नङामोन। जों मिडल खलबनि मानसिमोन। दा रां राखावरिनि बिदि गैयामोन। गैयाब्लाबो जोङो सलायदोंमोन आरोखि, बिदिनो रायजोफोरनि अननायाव आरो। नोंसोर फैब्लाथ' बारा बर' रायलाया मानसिफोरा? गैया बर' लांगा सांगा दख'नाफोर गैया। नोंसोर फैनासो बे थौआ जादों? बे धुआ उनाव जालांदों आरो। नोंसोर फैना जेरै कालिराम सार नोंथांमोन ओरैहाय आरो सोरबा साहित्य सभायाबो बिदिनो गोग्गोम माबा लाबायमोन। आबसुफोराबो गोबां माबा राहा लादोंमोन। बिनिफ्राय एसे जालांदों आरो। बे थानसालिया आदा फैनायनि आवगायैनो दंखायोमोन? बे थानसालिया आं फैनायनि उनावसो जादों। उनावसो जादों? उनाव जादों। आं बेवहाय
नैथि बर' खायद' सभाखौ मोनदों बे नैथि बर' खायद' सभानि उनावसो बे माबाया थानसालिया जादों थानसालिया बेजों नोंथाङा बेसेबां गिदिर लोब्बा दं बे थानसालिजों बे थानसालि बुंनो थाङोब्लाथ' आङो बुंनो थाङो बेवहाय बे थानसालि लुफुं आफादावबो मोनसे समाव आं लोगो नेहाथारि बिबान मोनदोंमोन खिन्थु बुंनाय बायदि जायो नेहाथारिखौ नामावसो नेहाथारिमोन आरोखि बे समाव खामानिफोरा गासैबो आफादगिरि नेहाथारि बिथांमोनानो मावो आरोखि जों खालि लोगोआव लांफायोमोन मानो होनना बुङोब्ला जिहेतु जों सासे शिल्पि शिल्पि हिसाबै जोंखौ लोगोआव लाफायोमोन आरो बयजोंबो सिनायजानाय हिसाबै बायदिसिना खामानियाव माने मानसिफोरजों सिनायजानाय हिसाबै लाफायोमोन दा जेरै जोंखौ फज'खाना लायो जों बिबानाव गैयाबाबो माने गावसोरजों खाथियाव लाफाना मोजां मोनो आरो जोंबो मोजां मोनो जेनेबा आচ্ছা जोङो आदा जिहेतु आं नोंथांखौ सिफुंबो दामनो गोरों होननानै खोन्थाबाय रायजोफोरनो एसे सिफुं दोंसे खोनासंग्रोनि बेनियाव आङो जोबथियाव फैगोन सोंनायाथ' गोदोनि सेंग्रा बायदि जायाबो जानो हागौ सेंग्रानिखौथ' साथाम बोराय दंबाय जुथाखौ खमाय जुथाखौ Thank you.
साबायखर आदा आं बेयावनो मोनसे खोथा सोंनो सानदों बे बाथौ मन्दिरा बेसेबां गोबाव जागोन बे बाथौ मन्दिरा दिनै 27 बोसोर 27 बे 27 बोसोराव गोबां लिडारफोर फैबाय बेहाय बर'नि जेसेबां गिदिर गिदिर लिडार दं खुलुमलांबाय थ' बे सेन्ट्रेलनि बाथौ मन्दिर हिसाबै आंनि माबायाव आरोखि नोजोराव अलप साब सिखुन आरो जोबनांगौमोन आरोखि बे खामानिया बेनि सायाव नोंथाङा मा बुङो फंनैसो 7 मिनिटनि बे सैथो खोथा मेन जाहोनानो जाहैबाय बे बाथौनि मुङाव हाया एलटमेन्ट मोनाखैमोन एलटमेन्ट मोनाब्ला गोदोर मोनसे प्रग्राम गभर्नमेन्टनिफ्राय मोननो थाङा आरो जों रायजोफ्राबो बारा नोजोर होआ जोबबाय एलटमेन्ट मोनाब्ला खारन हाखांनायनि उनाव जुदि गभर्नमेन्टआ जुदि हाखौ लानानै थांनानै सिफायफिनोब्ला बे मोनसे रायजोनि गोसोआव दुखु होनाय मोनसे जाहोन आरो गिदिर जाहोन ओंखायनो बेवहायथ' गिदिर प्रग्राम लादोंमोनबाबो बेबायदि जाफुंसार होनो हायाखै आरोखि माबोरै बिथांमोना दा जों नुबाय दिनै थांनाय बोसोराव बे हाया एलटमेन्ट मोनबाय 8 बिघा एलटमेन्ट मोनबाय बेयाव निसय रायजोफ्रा समर्थन होदों बे दा लासै लासै बे मोनसे गिदिर प्रजेक्ट खालामबाय दङ सरकारनि थ्रुयै दा लासैनो बे DPR होननाय मोनसे दं बे DPR-आ बे जाय DPR-खौ मावनो दंमोन बिथांमोना लासै मास मोनसेनि उनाव दिहुननो हासिगोन बे DPR-नि उनाव जों गभर्नमेन्टनि सायाव माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोनखौ जों मिजिंथियो बिनि उनाव जोङो बे खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै जोंहा मोनसे बिसास दङ आरो आसाम गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो माने BTC आरो आसाम गभर्नमेन्ट एन्ड सेन्ट्रेलनि मोनथामजों गोरोबनाय मोनसे माबा मोनसे अनसुंथाइ मोननायनि मोनसे लामायाव जों माने मथामथि 50% बारबाय आरो गोसोआ बारनाय माने बे जाखाना दङ खालि बे DPR ओंखारबानो बे साबमिट खालामबानो मोजां खौरां होबाय नोंथाङा रायजोफोरनो गाहाम हामलायनाय थाबाय नोंथांमोननिसिम ओमफ्राय आं मोनसे सोंनो नागिरदों बर' माहारिया मेरला धोरोमजों बुंफबनाय मोनसे जाथि हारि मेरला धोरोम दंदेरो बेहाय नाथाय बे बाथौ धोरोमाव कालसार माने हारिमुवा एकदम खान्थाल आथा बायदि नांथाबना थायो इफाल इफाल सिफुं सेरजा जथा ओरै नांथाबना थायो नालाय माने बेसारा कालसारखौबो बोखांनाय जायो मन्दिरफोरखौ समायना समायना नुबा बे मन्दिर सिङाव मेथाइ रोजाबनाय जायो आरज गाबनाय जायो खाम दामनाय जायो सिफुं दामनाय जायो माने सरसा थाबाय थायो ओंखायनो नोंथांनि साखान्थियाव जखानानै आङो जोंनि बर' लिडारफोरखौ ना BPF-नि लिडारानो जा UPPL-नि लिडारानो जा BJP-नि लिडारानो जा UBP-नि लिडारानो जा माने गावबा गाव एलेकानि बाथौ धोरोम मन्दिरफोरखौ आंनिबा साब सिखोन खालामनांगौ खारन बेहायनो थांनानै आरज गाबथों बेहायनो कालसारफोरा जौगाथों आं बिदि बुंबाय नोंथाङा मा सानो बे खोथाया बेथ' राइट माने एकदम गोनां आरो बे मोनसे खोथाया माने मिथिखागौ बर' जेसेबांखि धोरोमारि बर' गैया मानो जों खौसेयैनो जोंनि हारिमुखौ जों जौगालांनायाव हेफाजाब होनांगोन आरो हेफाजाब होगासिनो दङ होबाय थागोन बिथांमोनाबो नाथाय जोंनि माखासे माब्लाबा दैदेनगिरिफ्रा गावसोरनि पलिटिकेलनि बेनिफिटनि थाखाय हयथ' बिथांमोना बेफोरबायदि धोरोमनि बिदिनो हयथ' बारसुमनायाव दावखोलांनायाव एसे दोरना थानोबो हागौ जों लुबैया नाथाय जों लुबैया जायखि धोरोमनि लिडारानो जाथों बा माबायानो जाथों राजनितिक बिबानगिरियानो जाथों मानो जोंनि बर'नि जेसेबां धोरोमारि गौथुम दङ बेबायदि बायदिसिना मावलांनाय खामानियाव बिथांमोना जुदि हेफाजाब होयोब्ला जोंनि बे दावखोलांनाय धोरोम फारसे दावखोलांनाय हारिमु दावखोलांनाया निस्सय थाबैनो धोनि जागोन आरोखि बेखौ बयनिबो बुहुमाव जोङो दिन्थिसार हानायनि मोनसे लामायाव जोङो नुनो मोनगोन आरोखि दा बेबायदिनो निस्सय आं मिथिदों मावबोबाय दं बिथांमोनाबो हेफाजाब होदों हयथ' माबा मोनसे बिथिङाव सिगाङाव हयथ' मिथिस'हायैयाव हयथ' गावबा गाव धोरोमनि फारसे बा गावबा गाव पलिटिकेलनि फारसे हयथ' नाजानानै बिथांमोना हयथ' माने माबाखौ मदद होनायनि हयथ' माबानिफ्राय एसे जानखाना दङ दा जों नुनो मोनबाय लासै लासै बिथांमोनाबो धोरोमानो जा माने राजनितिक हान्जायानो जा
जायखिजाया राजनिक हान्जाफ्राव दा बेबायदि मोनसे प्लेटफर्माव फैनानै बिथांमोना जौगालांनाय हाबाफारियाव लानायखौ जों नुनो मोनदों आरो साबायखर